भेलेन्टिनानि बे चेनेलखौ भेलेन्टिना बर'नि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनांगौ। Welcome back to my channel, lover. दामग्रा सासे दङ। मालाय बिब' बिनानाव रायलायसिगोन। गोसोफोरावनो थायो। बेनिफ्राय आरो दामग्रा सासे लाबावगोन। माने लोगो मोनबाय बिब' बिनानाव। थांगोन होनदों। इसोरबो थांनो बायदि जालायलाङो। मालाय देलायनो नागिरदों मादैया। देलायनि। जिरायना लायाव देलायग्राबो गैखाया ओमफ्राय। गितास्रियाबो लाबोखागोन दा। नैबेलाय मा? बियो फाउन्डेसन। गिसिया? एकनि प्रग्रामाव थांनो नागिरदों प्रग्रामाव। आब' गितास्रिनि प्रग्रामाव। सेरथाब जाबाय। हामलायलायदो नों। सोरा आङो ना? आयना फिसा गैया खोमा। आयना फिसा खालामनाय। बिदिनो दं खोमा। लाबो लाबोलाय। सुनै फोननो होननाया। सुनै फोनदोलाय सुनै। सुनैसो होनो जामाया। आयनाखौ लाबो होनदो। आयना। बेंगाथार। सुनै फोनदो हनै। मा मोनखो? एले रोंसार? थालाबायनाय। दङ। नों पकेटावनो दंखायोमोन गावनि उनाव? नङा, इनियानो। जेलेनायखौ लाबाय थाबाय थादोंबा? गावनावनो थाखायो इनाव। माबानाव। सुनै फोनबाय हनै। सुनै फोनबाय। एबार मा फुनगोन सुनैनि उनाव? आइयासो सुनै फुननो। सुनैनि उनाव मा फुनगोन? बाराद्राय गुफुरबा मेमब्रां-ब्रांसो नुसिगोन दा। लाइटजों मोजां नुगोन दे स्टेजआव। बारा गोबाव नेखानो नांखाया। बारा गोबाव नेनो नांनाय नंखाया। इसोरखो? ग्रोब सहैगोन नोंसोरो। ओइ नुखानाय इसोरो। बे सासेया बेयो नुखाबाय। होमबा लांफायाबाबो जागोन रावखौबो। नङा बै लामायाव थालायलायाबाबो जायो। न'खौ नुखानाय ना? न'खौ नुखाबाय। बिनि माबायालाय नैबिनि माबा खालामग्राया? सिङावनो दंमोनलै। नै। फन फैलायबाय। सफैबायानो खोमा। गुफुर जाबायानो? गुफुर जाबायानो। फना ना? सोर गितास्रि? मायना? दे हाबो। आंबो देलायगासिनो। बिसोरो मोनफैयाखैनो? मोनफैयाखै इसोरो माबा सिंग्रा होनबाय थादो। मोनफैयाखै। जाबाय दे होनदों। आं देलायदों। I am busy नामा? I am busy. माबाया बहा थाखोबा? माया? आइया? सुनै फोनदों होननानै बुंदोंमोन आं। खुमब्रा बायदि देलायबाय होनगोन। बेरग'ग'नो होनलायो। कुकिंआव बेस्थ'थार माला? बेरग'ग'नो देलायदों होनगोन दानो। देलायग्रा आइटेमाबो बारा गैया। समायगोन दे बिदिनो। समायगोन। बिजामादैयानो बिखुनजोआ समायगोन होनबावलायो। बिखुनजोआबो बेनो। बिजामादैफ्राबो बेनो। आरो बेखौ लाबावबा माथो बांसिन गुफुर जाबावनोसै। गोदोनायाव बारा नायाहाय। जि थाखागोन नामा? जि थायोना बुरि मानसिया। खैना साजायनाय। हरनि खैना।
सेलेबाय बेखौ लाबाथ' बांसिन गुफुरसिनसो नुसै स्लिम नुसिगोन स्लिम नुसिगोन एबार प्लास्टार होबाय एबार प्लास्टार होबाय जाबायना मोखाङाव प्लास्टार होबाय सुनायनि उनाव प्लास्टार होबाय आं प्लास्टार हा जा जाबायना प्लास्टारा जाबाय बेयाव बमोन बोरैहाय अ इयावबोथ' आयना दं खोमाथ' ओमफ्राय नेयो मास्कारा नामा मास्कारा र' गोजा गैयाना लिपस्टिक टाइल्स लगायबाय नै टाइल्स गुस्थियाव बुरैबाबो होख्लायथारनांगौ ना आइया बे सनाखौसो इन्टारेस्ट होदों नांथारगौ नैनो एबार लाबोना होफैनोसै जाबायना ना बारा जाबाय बारा जायाखै दे गुस्थिया गोजाबासो मोखांखौ साफा नुयो बे जाबाय एबार मास्कारा काजल दं नै काजल बिमा काजल गैयानो खोमा दंना गैयाबा फिटिं दं नांलाया नामा मुसुग्रि आखिदो मुसुग्रि मुस्रिखौ गायनानैसो लानांगोन मालाबा माइ गायनाय बायदि जाबायथ' एबार बिन्दिया मारलां बिन्दिया मारिबाय बा साफा नुबायानो नै खावलायाव दाहाय गोजा एसे होनोसै गोजाया सफैथ'वाखै खावलायाव होग्रा गोजाया सफैथ'वाखैनो नङाबा बे लिपस्टिकखौनो फोनना लागोन लिपस्टिकखौ फोनजागोनलै मेगनावसो माबायावसो नै एसे आसला एसे मुसुगुर गिदिर खालामदो होनलाय मुसुगुर गिदिर खालामदो होनलाय मुसुगुर नङा माबानि मेगननि आइलेस मानसिफ्रा आइलेस लायो आंनो नाङा आइलेस दङ आंनाव लानोबा नांथारा माबा हुनानै मोदै गनानै थल'सो गनाय एसे माबानांबायहाय इयाव मालाय मोजां मोनथारबाय टेलिग्राम गैथारा सोरजि डेन्जारसो बिखुमजोआबो देलायमांग्रि बिखुमजो
बिथिं फिसाजोआ लागासिनो भिडिअ भिडिअ लागासिनो भाइरेल जालांदों भाइरेल खालामगोन सनाया खै हाजार लानाय बियो माने माबासो लादो दाम बारायदोंना दाम बारायबायना फुरा 1.5 लाखनि बारा जादों मालाय मोजांथारमोन दे आरो नै 1.5 लाखनि नै सनाया मालाय दांनो मोनो ना मोना मोनो सना ना बियो डेन्जार बुस्थु दांनो मोनो खोन्थाजाया सखन्द्रिया बेखौबो लायो दा भाइरेल जागोन खोन्थाबा भाइरेल ओरैनो सखन्द्रि जायाखै एसे लाबावनि र' बैसे लाबाव गुस्थिनिखौ नांला दा सा लोंबा खाबावसो नांजोबगोन गुस्थियाव जोंनाय लानो रुटि जानोबा लिंहरबायमोनलै आं जानो थिनोनो माबा खर' गिदिंनाय मोनसिदां नामा मादो खर' गिदिंसिदां गोदा ओरै ओंखारलांना खर' गिदिंनाय मोनदों जाबा दाय जासिगोन जाबायहाय ओमफ्राय गोजा फोननो मोननांगौमोन बेयाव एले लिपस्टिकखौ निउला ब्लास थिगखागोनलै लिपस्टिकखौ नेबारबा खावनो लासिगोन नै माथो गैया नालाय एसे गोलाव खालामना लायो लिपस्टिकखौ जादो दे बरिया जुगार थेवबो लाथारगोन आरो जाबाय होनबाना मेगनावबो एसे मेगनावबो लानि र' मालाय एसे नांबावगौ एसे नांबावगोन जाया जाया फोननानै लानि एसे दा जागोन खोमा ना हा जाग्रोगोन नै बापरे बाप जाबाय बरिया बिउटि पार्लारनि साय आंसो बांसिन रोंगौ साफा जाखाबाय नै बिउटि पार्लारनि साय आंसो बांसिन रोंगौ ना खफाया बहा खारखोहाय साफा ख्राब खालामनो हर मानसिफोरखौ माने हा आंनि सेन्देलखौ साफा ख्राब खालामनो र' चेनेलनि नामाबा मा नाम भेलेन्टिना बर' भेलेन्टिना बर' ना देखायखांबा बुंनो हायालै रायजोफोर देलायखाङाबा बुंनो हाथ'आनो मादैया बरिया सोर सोर ब्लगाव प्रग्राम नायनो थांगोन लोगो मोनबाथाय कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय फैगासिनो आब' गितास्रियाबो मादैया दहाय सफैदों मालाय जाबायहाय बरिया बिउटिफुल नुबाय मा नाम मोनलाय चेनेलनि नामा आंनिनो नाम हाय जोंहा बर'ना बसुमतारी लिरो बर' जोंहा इखौनो लायो आब'नि फिसाजो भेलेन्टिना बर' माने देलायनायफोरखौ आंखौ बिमादै जायो आरोना दा आंबो गलागाव थांनो थाखाय रेडि ओमफ्राय गितास्रिया फैबाय दङ आं खिन्थु फुङावनो माने बरमायाव मोनसे आबोबनि सेन्ट्रेल आबोबनि मिटिं दंमोन बेहाय आं फैग्रोनाय जादों आरोना बेनिफ्राय दा बेयाव आब'नियाव थाफैबाय ओमफ्राय दा जोंहा बे माने आब'नि फिसाजोआ माने गावनि जितु चेनेलाव माने साबस्क्राइब खालामनो होदों भेलेन्टिना बर'आ बेखायनो आं साबस्क्राइब खालामबाय आरो दा गितास्रिया फैगासिनो दङ आरो दा गलागावआव थांगोन प्रग्रामाव बेनिफ्राय गलागावआव दा थांबोला जेनेबा प्रबिन गयारि जोंहा गिबियावनो प्रबिन गयारिनिसिम आङो साबायखर होदों आरो प्रबिन गयारिया सानसे समाव गुवाहाटीयावनो जों एखेलगे फिल्म खालामोमोन प्रडिउसारमोन बिथाङा दाबो प्रडिउस खालामबाय थायो आरो बिथांनि प्रडिउसावनो आङो गोबां फिल्म खालामबोबाय आरो बे हिसाबै नामबो खालामबोनानै आङो दासिमबो एक्टिं माने बा फिल्म जगताव आरो सावगारि माने मा होनो नुथायाव नुजागासिनो दङ आरोबाव फैगौफोराव आरो जाहाथे खालामबावनो हायो बिनि थाखाय आङो
प्रबिन गयारिनिसिमबो आंनि साबायखरखौ बावहरग्रोबाय आरो गलागावआव बिथांमोनखौ लोगो मोनहैखागोन दा दसे उनाव जोङो गलागावआव थांगासिनो दङ आरो भेलेन्टिनानि बे चेनेलखौ भेलेन्टिना बर'नि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनांगौ आरो खालामबाय थेंक इउ गोजोन्थों हाय थेंक इउ मादै दा आब' फैबा आब'खौ देखायगोन र' नै सफैबाय आब'आ नों भिडिअ'सो लादों मादैया देन्जार रायलायखांबायसो दख'ना सोलायनोबा होनदोंमोन आं मादैखौ सोलायानो दख'ना सोलायनो नंला इयो चार्जार दं आइफननि दङ थांसिगोन नै लांबाय गथ'खौ लांनो होदों टाटा बाय बाय ओइथिं गुफुर दंलाय आं लानो होनायाव मालाय लांबाय मालाबा जाबाव उनाव रायबाय थादों आथुर जाबायलै बाय बाय दे मोजां खन नामा थांबाय